खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 19 जुलाइ 2020 रबिबार। फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरबरि सिमलाबारि फकपुर गामियाव गंसे बर' नखराव सासे बर' बिफाया गावनि असे फिसालाखौनो फासि होनानै बुथारदों। आरो नैबे नुबाय थानायानो जाहैबाय बिफा बेखौनो बुथारदों होननानै फोसावनाय जादों। बे बिफाया गावनि फिसालाखौ मा जाहोननि थाखाय बुथारखो बेखौ दासिमबो रोखायै फोरमायनानै होनाय जायाखै। जेब्ला फोरमायो अब्ला आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। लोगोसे चिरां जिल्लानि बिजनियाव देहा फाहामगिरिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। बिथांनि मुङा जाबाय सियामोल बसुमतारी। बिथांखौ दा कर'ना सेन्टाराव लांनाय जाबाय होननानै मिथिनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौरांखौ बेखेवथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। बे खावलायनायानो जाहैबाय दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। गुबुन खौराङा जाबाय क'क्राझार जिल्लानि बगरिबारि पुलिस थानानि सिङाव थानाय टिपकाय हाग्रा ओनसोलाव हाथियार बुरखांनानै मोननाय जादों। गंसे AK सिरिज राइफल, गंनै मेगजिन आरो गर 30टा गोथां गुलि मोननाय जादों होनना फोरमायनाय जादों। दा बे जाथायनि दायनिगिरिखौ नायबिजिरगासिनो दं होननानैबो फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे भारत हादराव दासिम गासै 93 डक्टर्सफोरा कर'ना भाइरास बेमार जानानै थैनांगौ जाबाय। लोगोसे गासै 1299 डक्टर्सफोरनाव दासान्दि कर'ना भाइरास बेमारा जागासिनो दं होननानै फोरमायनाय जादों। दा बेनिनो माखासे डक्टर्सफोरा आरोबाव थैबावनो हागौ बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। गुबुन फारसेथिं जोंनि बे आसामाव दैबानाजों थैनाया दासिम गासै 104 जन जाबाय। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन निउजआ जाबाय मणिपुरनि ADGP अरविंद कुमारआ गावनि पिस्तलजों गावनि जिउखौ फोजोबना लाबाय। बिथाङा जोबोर गिदिर सासे पुलिस अफिसारमोन। बिथाङा गावनि अफिसावनो गावनि जिउखौ फोजोबना लाबाय होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय गुवाहाटियाव खान्थाल बेगरनि बेसेनखौ लानानै बुलायनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला गुवाहाटियाव खान्थाल बेगरनि बेसेना सेरसेयाव नोगोद 150 रां होननानै फोरमायनाय जादों। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय जोंनि बे सा सानजा भारतआव दिनैनिफ्राय 21 जुलाइसिम नोगोद अखा हागोन होननानै बोथोर नायबिजिरगिरिया फोरमायदों। मेघालया, आसाम, मणिपुर आरो माखासे रायजोफोराव गोबाङैनो अखा हागोन होननानै फोरमायदों। मा जायो नायनोसै अखा हागोन ना हाया। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबाय अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो सानफ्रामबो नोंथांमोना आङो गोदान भिडिअ लाबोबाय थायो। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय। खोमसि हरा थांलायबाय, सोरां फैलायबाय। आफा अबंलावरि, मिथिंगाया समायसारबाय।